এটা বেও হাসুরেছিল বর্তমান Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu munu gulu pulu cepat cepat nonton muka dini kita nonton video borane bahwa tapi itu nonton mana jadi ini video kena interested belan nang nasikin miane silih bini part 1 video kena ya belan nang hagen ada dini ini ang part 2 nonton nasa dang ada sese hayang nonton mana nonton nasa dong to video kena jadi nang interested belan nonton mana nang nasikin to celo. So finally guys, nonton jadi bete kau punya istilah punya kan, sildubi, dia dongaro, Meghalaya golai di sildubi ni, Meghalaya Garapur dongaro be, di Garo area dong. Nonton jadi punya lebih belah punya kan moja, di ni ukha beri akas dong, ibu jeng para muncul menalai, butura mari jagan kebo jeng punya kesumun, lagu berapa punya kesu, engkau ini jeng punya aru ukha hablabu, to जोबोर मा होनो अखा हागासिनो दं आरो पुरा ओंखायनो दैयाबो दिनै एसे पुरा गोबांनो गलायदों आरो थ' लोगोफ्रा माखासे दुगैगासिनो दं अखा बोथोरब्लाबो एसे इन्ट्रेस्ट लुबैनायखौ इन्ट्रेस्ट खालामगासिनो दं आरो थ' नायलांनो हागोन हिनजावफ्रा आंथ' दुगैखाला बेयाव मानोना एसे देहाबो मोजां नालाय गगा मोननानै दंखायो ओंखायनो एसे इन्ट्रेस्ट खालामगासिनो दं आरो बरिया नै बुंनांगोन आरो मजा तो मानसि गैयामोन फार्स्टआव दानाय पुरा मानसि फैगासिनो दं पुरा एक्ट्रेसफ्रा हिन्जावफ्रा नै पिसि दोनैखौ पिसि बेसेबां पस्ट होलायनानै दा दहाय मानसि गैयामोन ना दा नै पुरा मानसि देखो पुरा दा पुरा मानसि फैगासिनो दं मानसि जानाय स्टार्ट जाबाय आरो दा
तो गाइस बड़े बड़े जगह नै बैसा मोजां तो जों सिलदुबनिफ्राय तो मोनसे जायगायाव थांगासिनो दं नै बेखौ नायनानै अहाजोब्बाय फाइनाली गाइस ओमफ्राय नै मजानो ओमफ्राय नेक्स्ट लकेसनाव जों नायनो थांगोन आरो मोनसे गलियाव फाइनाली शिकार तो मजा अखा हाहां बोथोराव मजा तो मेघालय होनब्ला पुरा बुंनांगोन आरो बिसोरनि जायगा ओनसोलफ्रा जोबोर समायना जाखायो आरो साफा पुरा क्लिन लाखिथारो ओंखायनो बिसोरनि एरियाफोरखौ जोबोर मोजां नाङो आरो तो गाइस नायलांनांगोन पुरा मजा नेचारेल जोबोर समायना आरो जायगाया हाजो सारि सारि ओमफ्राय जा बिसोरो हाजो जायगायावनो पुरा मा होनो गय बिफां गायजोबदों आरो गोजौआवनो पुरा गय बिफांजों बुंफबनाय सोरबाफोर बिसोरनाव सावगारि नोंजा मादै थायो दा गोसोबा ओरैबादि गय बिफां गायदों होनना बुंनांगोन आरो तो गाइस नोंथांमोना नायलांनो हागोन नै हासुगासिनो दं नै हासुगासिनो दं बियो फाग्लाया ओमफ्राय नै बिसोर सानैयाबो हासुगासिनो दं तो गाइस हासुनायनि ब्रेक लाबाय आरो जों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थागोन जोबोर इन्टारेस्ट जाखागोन भिडिअआ तो नायलांबाय थागोन तो गाइस नै मजा मजा गय बिफां पुरा लारि लारि गायना दोनजोबदों आरो तो बे जायगाखौनो जों एसे एक्सप्लर खालामफैबाय आरो एसे नायनो फैबाय आरो मजा पुरा नोंजा मादै थाना फैनो हागोन बिसोरना सावगारि गार'फोरनिया सावगारि थाना फैनो हागोन सोरबा सोरबा फैयोबा मजा मजा लकेसन पुरा नै फट' शट लागासिनो दं बिसोरो नै पस्टफोरखौ नाय माबायदि पस्ट सानै साथाम नांगौमोन पुरा पस्ट होलायना दो तो बरिया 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 जों नैथिं नायनो फैबाय आरो मजा जायगाया पुरा हाजो आरो हाजो नोंसोर जुदि बेयाव फैयोबा मोजां नाङा कुनु माबायानो थानाय नङा आरो बेयाव नै बेयाव जुदि नोंसोर फैना जुदि फट' दिखांना जुदि हामा मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोना माबाब्ला नै हासा लागोन आं बिसा नै आं जुदि थगायदोंब्ला हासा लागोन आं नै हासा लागोन आं थगायदोंब्ला बे नाय पुरा नोंसोर गावसोरनि गावबा गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ लाना फै ओमफ्राय नाय खाथाबों नोंसोर बेयाव गार्लफ्रेन्डनि फट' पुरा फट' शट लानो हागोन नोंसोर गार्लफ्रेन्डजों उन्दुलायनानै पुरा बरिया बे जायगाया ना बरिया आरो पुरा बेसेबां पस्ट होनो हागोन नोंसोर नैबे होनो हागोन ओमफ्राय हिन्जावनिखौ गार्लफ्रेन्डखौ लानानै खालामजानानै फट' लानो हागोन नोंसोर पुरा मजा मजा फट' लानो हागोन आरो नै बा सिंगेलफ्रा बे उपायानो गैया बे गिदिर पस्ट होबाय बेनांगौ उपायानो गैया केमेरामेना नै पुरा फट' लागासिनो दं नै उपाय गैया बा सिंगेलफोराथ' मा ओरैनो जानला मोनला लाखानांगोन ना दा नै पुरा एवस्रांजोब्बाय बेयाव गय बिफाङानो गय बिफां नोंजा माजों थानो लुबैगारना दो गार'फोरजों नोंहा बे लाखिब्ला जों थालांगोन साना आरो ओमफ्राय गोजौथिंजाय जों थांदासि पुरा बेयाव पार्क दं होनदोंमोन पुरा पार्क दं होनदोंमोन गोजौआव ओमफ्राय फैफेराखै ना बारा मोनथिया जों ओमफ्राय नैबे बुंदोंमोन ओमफ्राय बेबो मोनथिया क्लियारै दं नंगौना नङा बुंनो हाया बे नंगौना नङा पार्क थानायखौ बेबो पुरा बुंनाया ओंखायनो जों बेयावनो फैबाय आरो मा पुरा नै गय बिफां पुरा गायदो बिसोरो जाय नोंजा मोजां थागोन ना बिसोरनाव पुरा आलो गोजोनै मोनजागोन आरो संसारखौ बिसोरो पुरा मजा मजानो तो बेनो जों एसे
फट' लानि आरो मा किसरे किसरे लनलि फट' पुरा दुखुनि एसे फैनायनि एसे फट' लानांगोन ना फट' लानानै जों दानिया दानै I love you I love you ครับ